So guys, आंनि जेनाखि short video बियो मोननै भिडिअआ 1 million plus cross जाबाय आरो स' नोंथांमोना check out खालामहैदो। खुलुमबाय लोगोफोर, good morning and welcome back to my channel। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअ नोंथांखौ बयखौ बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो जोबजासिम। One million. La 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 1 million. खुलुमबाय लोगोफोर। स' फाइनालि आंना शर्ट भिडिअआ 1 मिलियन थांबाय आरो स' बे गासिबो नोंथांमोननि अननायावहाय दा बिनिनो एसे इन्जय खालामनो नागिरदों स' नायबानो जाबाय दे। फाइनालि लोगोफोर नोंथांमोनजों बे खोथाखौ शेयार खालामनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। स'